निलिमा दैमारिया थांनाय 2 सप्ताह सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय झारगाव गामिनि थागिबि महेन्द्र दैमारि आरो बिमा निलाय दैमारिनि 24 बोसोर बैसोनि फिसाजो निलिमा दैमारिया थांनाय माखासे सानफोर सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। बिमा निलाय दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला निलिमा दैमारिनि खर'आ एसे जेंना दङ, जायनि जाहोनाव बियो रावबो गैयै समाव रावनोबो खिन्थालाङाजासे न'निफ्राय ओंखारलांदों। नाथाय दिनैसिम निलिमा दैमारिया न'सिम फैफिनाखै आरो बिनि बागै जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो निलिमा दैमारिखौ बहाबाफोर नुसनबायदोंब्ला न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम फोरमायहरनो खावलायदों निलिमानि बिमा आरो बिब'आ। गोमानाय निलिमा दैमारिखौ सोरबाफोर नुसनबायदोंब्ला 9957009444 मबाइल नम्बराव न'खरनि सोद्रोमाफोरनो खिन्थाहरनो हागोन। जेनेबा बे गथ'आथ' खर'आबो एसे ब्रेना माय माबा जाबायदां। आं आंनि फिसानो दा बेखौ आङो नागिरनाबो मोनाखै। दा एसे नामायनानै बाहाय बिसार खालामनानै होनायबा मोजां जागौमोन आरो। सारमुवा निलिमा दैमारि। ओरैनो मालानिफ्राय गोमाना दङ? बे आजि हप्तानै जाबाय, गैया, न'आवबो फैयाखै। बियो स्टेसनाव दङ होनना बुंदोंमोन। सोर बुंनाय? दा बुंनायखौ दा गामिनि मानसिया बुंदोंमोन। दा नामायाव ओजोंहा ओंखारलांनायखौबो नुदोंनो, दा स्टेसनावनो दंबाय थायोमोननो। दा मोनाखै आरो होमब्लाबो मानसिखौ गथ'खौ दासिमहालागै खबरानो गैया। ओरैनो मानसिया लोमजाबाय बायदोंमोन नामा ना माबाफोर जादोंमोन? बे आगोलावनो एसे साननानै गावनो जादों नामा खिथानो हाला आरो आं बुजिनो हायासै। आं बिफानियाव मुलि लायनो थांदोंमोन, दा आं सफायथ'नो हायासै न'खराव। माब्रै माब्रै जाखो आं बिथिंबो थांस्लाबनो हायासै आरो मिथिस'नोबो हायासै। आङो गोजानखाय आं बिफाजोंबो बेमारि जानाय बेयाव थाफाबाय थानो गोनां जाबाय आं। मानसिया एसे खर'आ बाहाय हामा जाना दोङो, एसे रायजोफोरा खोनायोबोला एसे खिन्थाहरनो हाजागोन। एसे माबायाव दोङो आरो मानसिया। दा आंबोथ' बुजियाखै माहा दोङो माहा थायो। आं बहुद दुखु मोनदों। मबाइलफोर दंमोन नामा मानसिनाव? गैया, जेबो मबाइल गैया आखायाव। गावगायनो साननानैनो बिदिनो थांनाय जाबाय आरो गथ'आ। दायो एसे नामायना होयोबोला मोजां जागौमोन। जोंहा आंनिनो बिनानाव जायो बियो। बे बिनानावनि मुङा जाबाय निलिमा दैमारि। बियो हप्तानैसो जाबाय बियो न'निफ्राय ओंखारलांबाय। बहा थांखो बहा माखो दा बियो न'निफ्राय ओंखारलांनानै ना ट्रेनावसो थांखो ना खुरमा जाथिनियावसो थांखो आंबो मिथियासै। दा गासैनियावबो खबर लाहरबाबो गैया, मोनासै। दा बेनिखायनो आङो गोबां गोसोखौ आङो दुखु मोननानै आं आंनि देहायावबो एसे प्रब्लेम जानानै दङ। आं बिनि थाखाय साननानैनो आङो हराव उन्दुनो ओंखारा, जानो गोजोना। आं बेबायदि सिन्थाजों बांसिन देहाखौ माने दुरबलाव गोग्लैसिननाय बायदि जानानै दङ। दा बे बिनानावनि थाखायनो गोबां न'खरावबो आइ आफाया गोबां बेबायदिनो बिसोरबो साननानैनो जानो लोंनो गोजोना बेफोरबायदि जानानै दंगासिनो। नागिरनानैबो मोना बहा थांखो बहा माखो। दिनैसिम न'आव गैया, सफैयाखै। आरो नागिरनानैबो खबर लानानैबो रावनियावबो मोनाखै। दा बेनिखायनो आं लुबैयो जे आंनि बे बिनानावखौ रायजोफोरा एसे अन्नानै नागिरनानै बा खबर लानानै एसे खबर होयोब्ला खबर हरोब्ला एसे गोजोननाय मोनगौमोन। मानसिया नुनायाव माबायदि? मानसिया नुनायावथ' एसे गोजौहै दोङो, मोदोम गांजेब जेब, मोखां गोलावहै बेबायदि दङ आरो मानसिया। सिगांफोर बबावबाफोर गुबुनाव बिदि सोरनावबा थांलाय फैलाय खालायोमोन नामा? सोरनियावबा थांलाय फैलाय माने गुबुन सिगाङाव गुबुन गुबुन जायगायाव माने तामिलनाडु बा बेबायदिनो गामिफोराव बे मिसनफोराव सिस्टारफोरनियाव बेबायदि थानानै बियो देरबोदोंमोन। आरो बेबायदि देरनानै बियो दायो बोसोराथ' 24 बोसोर जाबाय बियो दायो न'आवनो दङमोन आरो न'आवनो थाबाय थायोमोन बियो। बेनि उनावसो बियो मा जाखो मा सानखो गावनो साननायजोंसो जाखो ना माखो जोङो सोङो नों लोमजाबायदों नामा होननानै सोंब्लाबो बियो खोन्थानो हाया बा खोन्थाया खोन्थाना लाया। बिनि गोसोआव मा दुखु दङ दा बेखौ जोङो बुंनो हाया। दा बेखौनो आङो लुबैयो जाहाथे बिथांमोना बहाबा नुयोब्ला खबर होयोब्ला अन्नानै खबर हरोब्ला नागिरनानै बा नुयोब्ला आं बेखौनो आं लुबैयो। दा नोंसिनि साननायाव सोरजोंबा थांफानायनि सन्देहफोर दं नामा? सोरबा लांखारनायनि? बेखौबो सानो बा सोरजोंबा सोरबाफोर लांफाबायसो नामा बा ना हारसिंनो बहाबा थांबाय नामा ट्रेनजोंसो थांसनबाय नामा बा बहाबा गाज्रि मानसिफोर लोगो मोननानै माहाबा माबाफोर जाबाय नामा दा बेफोरखौनो गोसोआव मोनसे सानखांनायजों दुखु जायो आरो जों। थानायावथ' केस होनाय जायाखै? थानायावथ' जेबो केस होनाय जायाखै।